गावनि जोनोम होनाय जोनोमगिरि बिमा बिफा आरो नखरनि बिमा बिफाफोरा गावनि फिसाखौ न'फारसे फैफिनगौबा लामा नेयैनो दिनै फैफिनोलाय राहा गोथे जानानै दिनै बिथांनि मुङाव बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखाय नखरनि आरो गामियारिफोरा थागथियारि जानो गोनां जाबाय। थारैनो बियो मोनसे जोबोरैनो दुखुनांथाव जों बर' हारिनि गेजेराव। नाथाय फारसेथिं नायोब्ला बियो रंजाथाव बाथ्रा। सोरनि थाखाय आरो सोरबायदिनि थाखाय बियो रंजाथाव बाथ्रा? जायहा जोंनि बर' हारिनि थाखाय सुथुर, बिसोरबायदि सुबुंफोरनि थाखाय बियो मोनसे रंजाथाव बाथ्रा। नाथाय दिनै जायहा बर' हारिखौ गावनि आंगो होननानै दिनै सिबियो, अनो, गासैबो बर'नि थाखायनो बियो मोनसे जोबोरैनो दुखुनांथाव बाथ्रा। दिनै बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रायानो जादों क'क्राझार जिल्लानि कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय गंसे मुराबारि होननाय गामिनि थागिबि बुद्ध मुसाहारि। बिथाङानो जादों सासे हारि अनफावरि। गावनि हारिखौ गुबुनजों नासयनाय आरो गादब जानायखौ सहायनो हायैनि बिखाफोर दाननानै सुथुरजों दावहा नांनो ओंखारलांनाय। बिथाङानो जादों सासे NDFB आफादनि बिर जोहोलाव। मुङा बिनि बिरबाय। नाथाय बिथाङा दिनै BTR एकर्ड जाखांनायनि उनावबो गावनि न'फारसे सफैफिननो हायैलाय दिनै जानो हागौ बिथां फैफिनैनि जाहोनाव दिनै बिथांनि जोनोमगिरि बिमा बिफा, बिदा फंबाय, नखरनि आरो गामिनि गासिबो सोद्रोमाफ्रा बिथांखौ न'फारसे गिदिंबोफिननाय नुयैलाय दिनै गोबां दुखु दाहा सैसोनानै दङ जानो हागौ। आरो जायहा बिथांखौ जोनोम होदोंमोन, बे जोनोमगिरि बिमा बिफाया दिनै जानाय लोंनाय, उन्दुनाय, मावनाय दांनाय गासिबो समावनो गावनि न'फारसे फैफिनगौबा लामा नायबाय थागासिनो दं जानो हागौ। नाथाय गोबाव सम BTR एकर्डनि उनावबो बिथाङा गावनि न'फारसे सफैफिननो हायैलाय गोबां दुखुजों बुंफबनाय बिनि नखरा। दिनै NDFBनि जेसेबां बिर जोहोलावफोर दङमोन, बिथांमोना गावनि न'फारसे फैफिनजोब्बाय BTR एकर्डनि उनाव। नाथाय बे बिरबाय बिथाङा दिनैसिमहालागैबो गावनि न'फारसे फैफिननो हायाखै। थारैनो बियो दिनै बर' हारिनि थाखाय जोबोर दुखुनांथाव। आरो फारसेथिं जायफ्रा दिनै हारिनि सुथुर, बिथांमोननि थाखाय बियो रंजाथाव बाथ्रा। दिनै NDFBनि हान्जाफोरखौ फोजोबस्रांना होनो हाबाय आरो NDFBनि सिमां मिजिंफोरखौ थेर बेथेर खालामनानै सिलिंखार खालामजोबनो हाबाय। जायफोर बैसोर बिथांमोननि थाखाय बियो खुसिनि बाथ्रा। जायफोरा NDFBखौ लिंहरनानै बे BTR एकर्डखौ सुक्ति खालामदोंमोन, दिनै NDFBनि सोर सासे दावहारु जोहोलावा थांनानै दं एबा गैया, सोर बबेयाव दङ, सोर बबेयाव गैया, सोर गोथाङै दं, सोर थैनानै थांखो, बिसोरनि फारसे खौरां लानो एबा साननो थाखाय सम गैया। दिनै बिसोरनि गोबांनि थांखियानो जादों दा मोनसेल', हारिखौ जौगाहोनायनि मुङाव जेसेबां रां फैयो बेफोरखौ बुथुमनानै दोननाय आरो गाव गावनि इयुन जोलैफोरनो होलांनाय, बेल' मोनसे थांखि। नाथाय दिनै NDFBनि सोर सासे जोहोलावा थांनानै दं बा थैनानै थांखो, बिसोरनि खौरां लानो थाखाय दिनै रावबो लिडारफोरानो सम गैया। गाव गावनि सम्पति बुथुमनायावल' दिनै मुखुब जानानै दङ। थारैनो दिनै बियो बर' हारिनि थासारिया जोबोर दुखुनांथाव। थारैनो जोङो बुंनो हायो दिनै बियो बर' हारिनि थाखाय मोनसे गोसोम रेगा होननानै। जोबोरैनो साननो गोनां, जायहा गावनि जिउखौ बावसोमनानै जानाय लोंनाय, उन्दुनाय, खबसे ओंखामनि थाखाय थिग गैया, दान्दिसे सम उन्दुनो थाखाय थिग गैया, सान्दुं अखा बार नेवसिनानै जाय जोहोलावा हारिनि गांनाय उखैनायखौ सेन्टिमेन्टआव नांनानै दिनै सुथुरजों दावहा नांनो ओंखारदोंमोन, बेबायदि जोहोलावानो दिनै बेसेबां आलाय सिलाय जानांबाय। जोङो माखासे निउस पर्टेलनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला
बे बिरबाय बिथाङा दिनै गावनि न' फारसे सफैफिननो हायैलाय बिथांनि आंगोनि न'खर आरो आंगोनि गामियारिफोरा बिथांखौ थैबाय बा बबेयावबा सुथुरजों गावलायनाय समफोराव मुंख्लं जालांबाय। बेफोरबायदि साननायनि गेजेरजों दिनै बिथांनि मुङाव जोबथा बिदाय होनो थाखाय साखाफारा जानांबाय। दिनै बेफोरबायदि जाथाय जानाया जों बर' हारिनि थाखाय बेसेबां दुखुनांथावना। नाथाय जायफ्रा हारिनि सुथुर, बर' हारिनि मोजांखौ नायनो हाया, बर' हारिनि थाखाय जेब्लाबो खैसार सायो, बैसोरबायदि सुबुंफोरनि थाखाय बियो खुसिनि बाथ्रा। बैसोरबायदि सुबुङा मिनिगोन दिनै बर'नि सासे बिर जोहोलावा आलाय सिलाय जानानै बबेयावबा गोमाना थानांनायखौ। दिनै जायफ्रा दुथां गोसो लानानै दुथां आखुनि खामानि मावनो मोजां मोनो बर' हारियाव, दिनै जायफ्रा बर' हारियावहाय सोरबा सासेया गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै खाफालनि गोलोमदैखौ हायाव फसरनानै एसे एनै डेभेलप जायोब्ला बैसोरबायदि सुबुंखौ दिनै मेगनजों नायनो हाया। आखायाव हाथियार लानानै सोरखौबा रां दाबिनाय बा सोरखौबा मिथिस्लाबाजासे उदखारिनि खामानि मावनाय, सोरनिबा मोदोमाव गुलि गावनाय, बेफोरबायदि थासारिया दिनै जायफोरा बर' हारिनि मोजांखौ लुबैया बैफोरबायदि सुबुंफोरानो दिनै जों बर' हारिनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय आरो दावराव दावसिखौहाय लाबोगासिनो दङ। जायफोरा दिनै बर' हारिनि मोजांखौ जेब्लाबो नायनो हाया, बिसोरबायदि सुबुङानो दिनै खोमसि लामाखौ नायनानै दिनै बर' हारिनि गेजेराव दावराव दावसिखौ सोमजिहोफिननो दिनै नाजागासिनो दङ। लोगोफोर, आङो दिनैनि बे सुंद' भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना आंनि बे भिडिअ'नि सायाव माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट खालाम। आरोबाव आंनि बे भिडिअ'नि सायाव बुंनाय बाथ्राफोरा बबेयावबा जुदि गोरोन्थिफोर जादोंब्ला बेखौ आसि दिन्थिनानै कमेन्टनि गेजेरजों आंनो फोरमायहर, जाहाथे आं आंनि गोरोन्थिखौ आंनो सुद्रायना लानो हानाय बायदि। लोगोफोर, बिदिब्ला जोङो इयुननि भिडिअ लोगो मोनज्लायफिनगोन। आरो लोगोसे आङो नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना जुदि आंनि बे चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे गोदान गोदान नटिफिकेसनफोरखौ मोनबाय थानो थाखाय साखाथिनि बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। गोजोन्थों।